आप लोग को यूट्यूब चैनल में डालेगा हूँ। बहन का क्या नाम? मेरा सिख। तो आपका यूट्यूब चैनल का नाम? बोरो फैमिली व्लॉग। फाइनली दायो जोङो नैबे सिलेटआव सफैबाय। जोङो बेयाव दान्दिसे जोङो बेरायगोन आरो नायगोन। ओमफ्राय जोङो नै बिदि मा होनना बुङो जायगाया गोबां समायना। आङो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। जोंहा नै बिथिं मा होनना बुङो बट दङ नैबेयाव नै बट लेकआ माने दैया एसेबां साफा नङा, गोजासो दैयानो। खिन्थु जायगायालाय ओरैबायदि मोजां समायना, हाजो गेजेराव जेथिंबो दंफां सारि सारि दङ। बेनिफ्राय आरो मा होनना बुङो हाजो दङ आरो दंफाङा जाहैबाय गासिबो पाइन ट्रि गोजा आरो न'। बेजों आङो बट जावनायखौ नोंथांमोननो दिन्थिदों नै। फिस लायो नामा? हा? फिस लायो नामा? 100। जुदि जायफोरा बटआव गाखोनो गोसो बेयाव मा होनना बुङो टिकेट लानाय जायो ने। मा होनना बुङो जुदि मेसिननि बटआव गाखोयोबा 100 रुपिस लायो आरो ना। बेनिफ्राय बे नेलियाव बेसेबां लायो बेखौ मिथिला। मा आबौआबो गाखोगोन? सानस्रिनो रोंखायो? रूट। अच्छा ठीक है। कौन सा ट्राइब का आप लोग? निसी। बिथांमोना निसी फोलेरनि। बिथांमोनाबो बे कनफारेन्सआव फैदों। बिथांमोना दा नैबे सि लेकआव बिथांमोनाबो बट गाखोनो फैदों जाहैबाय आरो ना। नै बिथिं नै सोरबाफोर फैनो गोसोब्ला फैनो हागोन। जिर'नि साखाथियावनो, बियो जिर'निफ्राय 5 आरो 6 किल'मिटारनि डिस्टेन्सआव दङ। जायगाया समायना, नोंथांमोननो दिन्थिदों नै। नै जा बिथांमोनाबो गाखोनो रेडि जादों नै। बिथांमोना गाखोगोन नै। नै बिथांमोना उथिनानै फैखांबाय दां ना उथिगोनसो दां, दासो उथिगोन दां बिथांमोनानो। गोबां भिर जादों नै बिथिं नै। जोंहा नै बिथिंनि फटक लादों बिथांजों।
4 कैसे ठीक है ना बहुत अच्छा है ना आप लोग कहाँ से हैं कलरिंग से कलरिंग यहाँ से कितना दूर होता है कलरिंग यहाँ से 200 किलोमीटर ज़्यादा है कितना 200 किलोमीटर 200 किलोमीटर हाँ उससे ज़्यादा है किधर से जाना पड़ता है ये रास्ता 73 की जाएगा अच्छा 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 चाइना बॉर्डर में है चाइना बॉर्डर में ना बहुत ज़्यादा दूर है ना यहाँ आके कैसे लगा बहुत अच्छा लगा है पहले बार आया था हाँ यहाँ में अभी पहली बार आया है पहले पहले ना अच्छा लगा ना जगह तो बहुत अच्छा हम तो आसाम से आए हैं बहुत अच्छा लगा इधर अरुणाचल आके लेकिन पहली बार भी हम आया था 2015 में लेकिन अभी जगह भी चेंज हो गया डेवलप भी ज़्यादा हो गया आप लोग को मिलके बहुत अच्छा लगा है मेरा YouTube चैनल है आप लोग को YouTube चैनल में डालेगा बहन का क्या नाम मेरा तो आपका YouTube चैनल का नाम BoroFamilyVlog सब्सक्राइब कर देना हाँ थैंक यू नहीं जा सिस्टर मोना कलरिंग डिस्ट्रिक्टनि बिथांमोनाबो बे कन्फारेन्सआव बाहागो लाफैदों आरो ना बिथांमोनखौ लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय गोजोननाय मोनबाय आरो ना बिथांमोनजों आङो फट' लानोसै आरो दसे जोंहा सेल लेकनि नुथाया नैबेनो नै आं नै बिथिंनिफ्राय उनथिं फैनानै आङो दिन्थिबाय गिदिरानो लेकआ फिसा नङा नै बिथिं नै समायनालै जायगाया गोबांनो बुंनो हाला आरो ना गोबां समायना तारमाने दासो गोदान बनायहांदों आरो ना बेफोरखौ डेक'रेसन बारा जायाखै नै बेफोराव फुल गायगोनदां नै फुल डेक'रेसन खालामबा गोबां आरो समायनासिन नुगोन आरो ना याथ' गोबां समायना नायबाबो नायख'नो हाया जाने दहाय बिनानावमोनखौ आं लोगो मोनदोंमोन आरो दा लोगो मोनफिनबाय गार' बिथांमोना भकतपारानि अलप जमाके थांसिन नै जोंहा मा होनना बुङो बिथांमोना भकतपारानिनो खैजन फैदों खैजन आइसे बोले কৈছিলে 23 জন आइसे ना भकतपारा की गाँव है ना भकतपारा बलानपारा बैप्टिस्ट चार्च कपाटिर আছে सब गारो आरो न ভাল লাগিল কন্টেন্টক লগ পাই হবা ঠিক আছে ব্লগ আছে দেখা পাব তোমালোক BoroFamily ব্লগ দ্যাট সাবস্ক্রাইব কৰি দিব ন